에이 백라 기 탑주다 보이시죠? 뭐 핫카페 뭐 말비시 거야지. आंहा सेंग्रा फन नागिरदों ना नों फैगोन लामायाव आं दं सना बिदि नों फैगोन लामायाव आं दं सना बुंनो आंहा आराम लासै खनलांगौमोन हरबायसै फाग्ला गोजा जायो नै गारामाया थि जायो मा जायो गावसिना मेसिन आंना गारामा मानसिजों गारामाजों जायो नामा फाग्ला गोजालै अयनाय थाब नांगोन बिसोर बिमाखौ मोनदोंबो साव होगोन आं बिसोरखौ बिमा मोनथों थैगौ जोंनाव बिसोर हिनजाव मोना हिनजाव नागिरनानै थैगोन बिसोरो अयनाय जादोंलै अयनाय माने दुनियानि अयनाय नागरबाबो बेखौबो होबावो गोजौआवनो दामना हो गोजौआवनो होबाव आंहा खननो हायाखै बोराया खिबिदि खननो हायो केसेराव खननाया आलादा केसेराव दुइयाव खनबा फावसनाव एआव खननांगौ जायो नङा होमबा फाग्ला स्टेन्ड लाबोनो आंनो ओइ भाइदि ओइ बाबु स्टेन्ड दे स्टेन्ड न' खावानाय थारमाने माइक्र' स्टेन्ड लायो बेसेबां जन्दिस बेसेबां जन्दिस जन्दिस আছে বেশি এরকম এরকম এই এরকম করাটা থাম হয় মোর মাথা সুগার জানাই বাজে পাগলা বেজালে এই পেটলা কি থাপটা কইছে তো আস্তে আস্তে গাও না गलांबा गायगा फैसा गैयाखै मामाव फैनाव हरफिननो हानाय माइसो फाननांगोन ना दोनदों